खुलुमबाय बड'जेबनि चेनेलनि नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। नोंथांमोना गासिबो भिडिअनि थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों। आसामनि बे लेबर कार्डनि बागै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों दै। नोंथांमोनाथ' गोबां मानसिफ्रानो मिथिखागौ जानांगौ लेबर कार्ड होननानै गोबां मानसिफ्रा खोनादों जानांगौ। नाथायबा नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो मिथिया जानांगौ जोङो बे आसामनि लेबर कार्डखौ जोङो बानायना लायोबा बे लेबर कार्डनि जोहै जोङो मा बेनिफिट्सखौ मोननो हागोन एबा जोङो मा खाबुखौ बे लेबर कार्डनि जोहै मोननो हायो बेखौ नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो मिथिया जानो हागौ। दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। पुरा डिटेल्सै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। बे लेबर कार्डखौ बानायना लायोबा नोंथांमोना मा बेनिफिट्स मोनगोन मा खाबु नोंथांमोना मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो मोनसे खोथाबाव दै बे लेबर कार्डखौ बे आसामनि लेबर कार्डखौ नोंथांमोना गासिबो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। एसे उनावहाय आं नोंथांमोननो बेखौबो खोन्थाहरगासिनो दङ। गिबियावनो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांदो। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों गिबियावनो बे लेबर कार्डखौ जोङो बानायना लायोबा जोङो मा बेनिफिट्सखौ मोननो हागोन एबा खाबु मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि दायो खोन्थालांनो दै। फार्स्टआवनो नोंथांमोना मा मोननो हागोननो डेट बेनिफिट एग्जाम्पल महरै आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दै। जेनेबा नोंथांनियाव लेबर कार्ड दङमोन नाथायबा नोंथाङा जेनेबा मानिबा जाहोनाव जिउ गोमायोबा अब्लाबो नोंथांमोना माखासे बेनिफिट्सखौ मोननो हागोन लेबर कार्ड थानाया। जेरै नोंथांमोना नायनो हागोन डेट बेनिफिट बेहाय 50,000 मोननो हागोन नमिनिया जेनेबा लेबर कार्ड दङमोन न'खराव फेमिलिया सासे लेबर कार्ड गोनां मानसिया थैबाय जेनेबा नर्मेल थैदोंबा नोंथांमोना 50,000 मोननो हागोन न'खरा मोननो हागोन दै नमिनिसा मोननो हागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय। दानिया फैदो जोंहा बे नर्मेल रेटआव 50,000 मोननो हागोन। दानिया जायफोर लेबर कार्ड दङमोन ओमफ्राय बे लेबर कार्ड गोनां बिथाङा एक्सिडेन्ट जानानै थैफ्लांबाय अब्ला बिथाङा बेसेबां फैसा मोननो हागोन ना बिथाङाथ' मोननाय नंला न'खरनि फेमिलि मेम्बार्स एबा नमिनिसा मोननो हागोन 3 लाख रांखौ मोननो हागोन दे बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय। दानिया फैदो जोंहा फिउनेरेल एसिस्टेन्स दानिया मानसियाथ' थैनायनि उनावबो जोंहा बे गोथै सहखौ गारोना सावो फबो दा बेनि थाखायबो नोंथांमोना बे लेबर कार्ड दङबा फैसाखौ मोननो हागोन आरो जेनेबा थैनाय मानसिनि थाखाय बे फैसाखौ मोननो हागोन न'खरनि नमिनिस एबा फेमिलिया। नोंथांमोना नायनो हागोन 5,000 नोंथांमोना फैसा मोननो हागोन दै बे गोथै सहखौ गारनो थाखाय बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। दानिया फैदो जोंहा 3 नाम्बाराव मा होदों केस एवार्डबो मोननो हायो नोंथांमोना नायनो हागोन बे स्टुडेन्टफोरनो मोननो हागोन जेनेबा जायफोर बेनिफिसियारि जेनेबा न'खराव नोङो हमना लाबाय नोङो बिमा नङाबा जायखिजाया फिसायाबो जायखिजाया जुदि लेबर कार्ड दङबा अब्ला बिनि फिसाला फिसाजोआ फैसा मोननो हायो दै स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै मेट्रिक पास जायोबा हायार सेकेन्डारि पास जायोबा आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना नायनो हागोन जुदि मेट्रिक एबा हायार सेकेन्डारियाव 75% मार्कनि बारा मार्क लानानै पास जायोबा 5,000खौ मोननो हागोन नाथायबा 65,000नि बारा नाथायबा हमना लादो 75% मार्कनि खमबा अब्ला नोंथांमोना 4,000खौ मोननो हागोन दै बेनिफिसियारिनि बे लेबर कार्ड थानायनि फिसाला फिसाजोआ बेखौ मिथिना लाबानो जाबाय। बिनिफ्राय 55%निफ्राय ओमफ्राय नाथायबा 65%नि गाहायाव पार्सेन्टेज लानानै जुदि पास जादोंबा हायार सेकेन्डारियानो जा नोङो मेट्रिकआनो जा अब्ला 3,500खौ मोननो हागोन दै। दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ। दानिया फैदो जोंहा 4 नाम्बाराव आरो मोनसे बेनिफिट दंबावो मेटारनिटि बेनिफिट बे मेटारनिटि बेनिफिटआ जाहैबाय हुमेनफोरनि सायाव जाहैगोन दै जायफोर हिन्जावसाफोरा लेबर कार्ड दङ बिथांमोनासो बे बेनिफिट्सखौ मोननो हागोन। मेटारनिटि बे प्रेगनेन्सिनि समाव होननानै आं बेखौ नोंथांमोननिसिम एग्जाम्पल महरै बे खोन्थाहरनाय जाबाय। नोंथांमोना 20,000 मोननो हागोन दे बे बेनिफिट्सखौ नोंथांमोना खेननै मोननो हागोन टुवाइस अनलि मोननो हागोन दे खेननैनि उनाव नोंथांमोना मोननाय नङा दुरिं मेटारनिटिनि समाव खेनसे मोनगोन आरो उनावहाय आरो खेनसे जाबावोबा नोंथांमोना आरो खेनसे मोनबावगोन दे खेननै नोंथांमोना मोननो हागोन 20,000 मेटारनिटिनि समाव। बिनिफ्राय 5 नाम्बाराव जोंहा मोनसे दंबावो जेनेरेल पेनसनबो दङ दे नोंथांमोना माखासे रुल्सखौ नायनो हागोन जेनेबा नोङो बे लेबर कार्डखौ बानायबाय नाथायबा लेबर कार्ड बानायखांनायनि उनाव बोसोरसे बारबायबा अब्ला नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दे नाथायबा नोंथांमोना फैसाखौ माला मोननो हागोननो नोंनि बैसोआ 60 बोसोर बारा जाबासो बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय। जेनेबा नोङो साननानै नायबानो जाबाय न'खराव जेनेबा नों बिमायानो जा बिफायानो जा नोंनि बैसोआ दायो 55 बोसोरफोर जाबायबा नोंथांमोना दायो एप्लाइ खालामना लायोबा बोसोरसेनि उनाव नोंथांमोनाथ' आरो बारा गोबाव सम गैखालानोसै 60 बोसोर जानो थाखाय 60 बोसोर जानायनि उनाव नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोननो 2,000 + 100 नोंथांमोना 2,100 फैसाखौ मोनबाय थानो हागोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। कमप्लिसन अफ इयार्स बोसोराव नोंथांमोना खेनसे फैसाखौ मोनबाय थागोन आरो बोसोरफ्रोमबो बेखौ बेहाय लिरनानै होदों नोंथांमोना नायनो हागोन। दानिया फैदो जोंहा 6 नाम्बाराव आरो मोनसे जोंहा बेनिफिट्स दंबावो एडभान्स फर पार्चेस अर कनस्ट्राक्सन अफ हाउस नोंथांमोना न' बायनोबा एबा बानायनोबाबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दे लन हिसाबै नोंथांमोना बे फैसाखौ मोननो हागोन नाथायबा नोंथांमोना बेहाय इन्ट्रेस्ट जेबो होनांगौनि गोनांथि गैया बेसेबां फैसा लादों बेखौल' नोंथांमोना होफिननांगोन बेहाय नोंथांमोननि इन्ट्रेस्ट लानाय नङा दे। दा जेरै नोंथांमोना नायनो हागोन 5 लाख मोननो हागोन पार्चेस खालामनो थाखाय
गासै फैसाखौ नोंथांमोना जयै 5 लाख मोननो हागोन दे जुदि नोङो हा बायनो सानदोंबा अब्ला नोंथांमोना माबा मोननो हागोन 2 लाख रां मोननो हागोन जुदि न'खौ बानायनो सानदोंबा 3 लाख रां मोननो हागोन मथा मथि जेनेबा कन्स्ट्राक्शन अफ हाउस अर पार्चेस अफ हाउस जायखिजाया नोंथांमोना 5 लाख रां मोननो हागोन दे बेखौ राननानै होदों आरो जेनेबा 2 लाखआ जाहैबाय जोंहा हा बायनो थाखाय बिनिफ्राय न' बानायनो थाखायबा 3 लाख रां नोंथांमोना मोननो हागोन लन हिसाबै नोंथांमोना बेखौ उनाव रिफान्ड खालामनांगोन बेखौथ' गासिबो मिथिखायो लन होननाय माने मा बिनिफ्राय नाथायबा बे लना इन्ट्रेस्ट फ्रि नोंथांमोना जेबो इन्ट्रेस्ट फ्रि होनो नाङा जेनेबा 3 लाख रां लायोबा 3 लाख रांखौल' नोंथांमोना जयै होफिननांगोन आरो दानिया फैदो जोंहा 7 नाम्बाराव मा होनदों डिसेबिलिटि पेन्सनबो दङ दै जायफोर बिथांमोना डिसेबिलिटि ना बेखौ नोंथांमोना एसे फरायनानै नायबानो जाबाय आं बेखौ नोंथांमोनसिम खोन्थाहरला बेहाय माखासे डिसेबिलिटिनि केटेगरि होदों जुदि नोंथाङा लेबर कार्ड बानायना लाबाय जेनेबा डिसेबिलिटिस दङबा नोंथांमोना नायनो हागोन मा मा डिसेबिलिटिसआ बेहाय एलिजिबल जागोन बे एमाउन्टखौ मोननो थाखाय बेनि बागै लिरनानै होदों दानिया फैदो 8 नाम्बाराव जोंहा मा होनदों लन फर द पार्चेस अफ टुल्स माने नोंथांमोना माखासे मेटेरियल्सफोर बायनो थाखाय माने कन्स्ट्राक्सनाव नोङो जेनेबा लेबर कार्ड माने नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय लेबर खामानियाव मा बुस्थु बायनो सानदोंबा जेनेबा जायखिजाया नोङो लेबर खामानिनि थाखाय माबाफोर बुस्थु बायनो सानदोंबा बिनि थाखायबो नोंथांमोना फैसा मोननो हागोन दे नोंथांमोना नायनो हागोन दे बेसेबां फैसा मोननो हागोन 20,000 सिमहा नोंथांमोना फैसाखौ मोनहैनो हागोन आरो इन्ट्रेस्ट फ्रि जागोन बेबो नोंथांमोना इन्ट्रेस्ट होनांगौनि जेबो गोनांथि गैया नाथायबा बेखौ नोङो डाइरेक्ट लेबर कार्ड मोनखांनायनि उनावनो नोंथांमोना बेखौ बे लननि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा नोङो बे लेबर कार्ड मोनखांनायनि उनाव बोसोरथामनि उनावसो नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन बे लननि थाखाय दे दानिया फैदो जोंहा ओमफ्राय बिनिफ्राय बे लनखौ लाखांनायनि उनाव नोंथांमोना इनस्टलमेन्ट बेसिसाव नोङो बे लननि फैसाखौ होनो हागोन इन्ट्रेस्ट होनालासिनो बेखौ नोंथांमोनसिम खोन्थाहरनाय जाबाय बिनिफ्राय इडुकेसन इन्स्टिटिउसन बिनिबो माखासे जोंहा बेनिफिट्स दङ जेरै नोंथांमोना बे बर्ड आरो लेबर बर्डआ जोंहा मा खालामोनो जब ओरिएन्टेड टेक्निकेल इडुकेसन आरो भकेसनेल इडुकेसन होयोनो बेनिफिसियारनि स्टुडेन्टफोरखौ एबा चिल्ड्रेनफोरनि थाखाय दानिया फैदो जोंहा 10 नाम्बाराव फैदों मेडिकेल एसिस्टेन्स नोंथांमोना बे स्किमनि जोहै एबा बे लेबर कार्डनि जोहै मेडिकेल एसिस्टेन्सबो मोननो हागोन जेरै जेनेबा हस्पिटेलाइज जायोबा जेनेबा नोङो डक्टरनाव थाहैनांगौ जायोबा हस्पिटालाव नोंथांमोना थाहैनांगौ जायोबा अब्ला नोंथांमोना माने सानसेयाव 1,000 रां हिसाबै नोंथांमोना हेफाजाब मोननो हागोन दे सानबानि थाखाय नोंथांमोना नायबानो जाबाय बिनिफ्राय बाखिखिनि जेनेबा बेसेबांखिनि सम थायो जेनेबा सानबानि बारोबा अब्ला नोंथांमोना सानसेयाव 200ल' मोननो हाहैसिगोन दे बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय मेक्सिमाम माने बेसेबां खैदिन थायो जायखिजाया 20,000 सिमहालागै नोंथांमोना बेनि थाखाय एसिस्टेन्सखौ मोननो हागोन दे मेडिकेल एसिस्टेन्सखौ मोननो हागोन जुदि हस्पिटालाव नोङो गोबाव सम थाहैबाय नाथायबा फैसायाथ' गोबां जागोन नालाय बे नोंनि बे रुम थानायनि भाराया जुदि नाथायबा बियो 20,000 बारबायबा अब्ला नोंथांमोना बेनि बेनिफिट्सखौ मोननाय नङा मात्र नोंथांमोना माने 20,000 सिमाल' मोनगोन आरो 20,000नि बारोबा नोंथांमोना मोननाय नङा नाथायबा माखासे पार्शियेल डिसेबिलिटि बिथांमोना 25,000 सिम बेनि थाखाय एलिजिबल जागोन दानिया फैदो जोंहा आरोबाव माखासे बे डिसेबिलिटिफोरनि मोजां लिरनानै होबावदों नोंथांमोना नायबानो जाबाय पार्सेन्टेज हिसाबै बेहाय खोन्थादों डिसेबिलिटिया जुदि 25% सिमबा बेसेबां फैसा मोनगोन 50% सिमबा बेसेबां फैसा मोनहैगोन बिनि बागै लिरनानै होदों नोंथांमोना नायनो हागोन सार्जारि जानाय बिथांमोना बेसेबां मोनगोन हार्ट एटेकफोर जायोबा बेसेबां मोनगोन केन्सार जायोबा बेसेबां मोनगोन बेफोरनि लिरनानै होदों बेखौ नोंथांमोना नायनो हागोन इडुकेसनेल एसिस्टेन्सनि बागैबो बेहाय लिरनानै होदों बेहाय माखासे खोथा लिरनानै होदों आं बेखौथ' नोंथांमोननिसिम दा फरायना खोन्थाहरला दा जायखिजाया मा मेन खोथा बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन जेनेबा बेनिफिसियारिनि जोङो फिसाजोआ जुदि क्लास 1निफ्राय थाखो 4सिम फरायोबा बिथाङा बेसेबां फैसाखौ मोननो हागोन बे लेबर कार्डनि जोहै 1,500 फैसा मोननो हागोन क्लास 5निफ्राय 7सिम 2,750 रुपिस मोननो हागोन क्लास 8निफ्राय 10सिम 4,000 मोननो हागोन क्लास 11निफ्राय 12सिम 7,000 मोननो हागोन डिग्री फरायनायाव 10,000 मोननो हागोन पोस्ट ग्रेजुवेट बा 20,000 मोननो हागोन दे बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय बेनिफिसियारिनि फिसाजो बिथांमोना एप्लाइ खालामनांगोन नाथायबा बिनि थाखायबो आं बेखौ नोंथांमोननो एसे उनाव खोन्थाहरगोन गिबियावनो आं नोंथांमोननिसिम दा बे भिडिअनि गेजेरजों मात्र बेनिफिट्सखौल' खोन्थाहरदों बे लेबर कार्डनि जोहै नोंथांमोना मा बेनिफिट्सखौ मोननो हागोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरदों दायो मेरेज एसिस्टेन्स दा नोंथांमोना हाबा जाबाबो बेहाय बेनिफिट्सखौ मोननो हागोन दे जेनेबा नोङो लेबर कार्डखौ बानायनानै लाबाय जोङो हिन्जावसायानो जा हौवासायानो जा नोंनि फिसाला एबा फिसाजोआ सोरबा हाबा जायोबा नोंथांमोना माने बेहाय बेनिफिसियारि मोननो हागोन आरो माने फैसा मोननो हागोन हाबानि थाखाय 25,000 फैसा मोननो हागोन दे नोंथांमोना नायनो हागोन दे 25,000 मोननो हागोन नाथायबा बे लेबर कार्डनि उनाव नोंथांमोना 5 बोसोर जानाय जानांगोन आरो माने लेबर कार्डखौ मोनखांनायनि उनाव 5 बोसोर जाब्लासो नोंथांमोना एलिजिबल जागोन बे मेरेज एसिस्टेन्टनि थाखाय आरो बेजों लोगोसे बेल' नङा जेनेबा नोंनो लेबर कार्ड आंनाव दङ आंनि फिसालाफ्राल' बेबायदि फैसाखौ मोनगोन बे नङा जुदि नोङो दा हाबा जायाखैबा नों हाबा जानाय समावबो नोंथाङा बे फैसाखौ मोननो हागोन दे बेखौ आं नोंथांनिसिम खोन्थाहरनाय जाबाय दानिया फैदो जोंहा फेमिलि पेन्सनबो नोंथांमोना माखासे खोथा होदों बेखौ नोंथांमोना फरायना नायनो हागोन पेन्सनार बिथांमोननि थाखायसो बियो नोंथांमोना नायनो हागोन न'खराव सोरबा पेन्सन थायोबा बिथाङा थैयोबा बिनि थाखायबो नोंथांमोना माखासे पेन्सन एमाउन्ट मोननो हागोन बिनि बागै लिरनानै होदों नायनो हागोन हेल्थ चेकआपनि थाखायबो नोंथांमोना फैसा मोननो हागोन जेरै नोंथांमोना नायनो हागोन
जाय कन्स्ट्राक्शन वर्कार्स जाय लेबर कार्ड थागोन बिथांमोना माने एनुअल हेल्थ चेकआपनि थाखाय फैसा मोननो हागोन जायखिजाया एनि हस्पिटालाव नोंथांमोना 5000 फैसा मोननो हागोन नोंथांमोना गावनि देहाखौ चेकआप खालामनो थाखाय बेखौ नोंथांमोना नायनो हागोन बोसोरसेयाव 5000 मोननो हागोन दे दानिया फैदो आरो 15 नम्बराव दंबावो जोंहा प्रधान मंत्री जीवन ज्योति बीमा योजना आरो प्रधान मंत्री सुरक्षा बीमा योजनायाबो बे लेबर कार्डनि सिङावनो इनक्लुड दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै बेसेबां फैसा मोननो हागोन थैयोबा बे लेबर कार्ड थानाया बिनि बागैबो लिरनानै होदों नोंथांमोना बेफोरखौ आरोबाव एसे डिटेल्सै फरायनो हागोन बेहाय कवरेज आन्डार प्रधान मंत्री जीवन बीमा योजना बिनि स्किमनि बागैबो नोंथांमोनसिम लिरना होदों नोंथांमोना बेखौथ' गोबाङानो मिथिखायो जानांगौ बेफोर स्किमनि बागै बे जाहैबाय जोंहा स्किमा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम दानिया नोंथांमोना गासिबो बेनिफिट्सखौथ' मिथिनो हाबायानो आं गासिखौबो नोंथांमोनसिम खोन्थाहरबायानोसै जुदि नोंथांमोना बे लेबर कार्डखौ जायफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना नैबे एप्लिकेशन फर्माव थांनानै नैबे नुदोंना नोंथांमोना क्लिक हियार फर अनलाइन एप्लिकेशन फर्म बेहाय थांनानै नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन दे बिनिफ्राय आं एसे उनावहाय नोंथांमोना भिडिअ लाबोगोन नोंथांमोना माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनांगौ बिनि बागैबो आं खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसे एलिजिबिलिटि क्राइटेरिया मा जानांगोन बे लेबर कार्डखौ बानायनो थाखाय आं बिनि थाखायबो एसे उनाव भिडिअ लाबोगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबानो जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा नोंथांमोना सोरबाफोर बुजियाखैबा माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों